बड'लेण्ड बुब्लि बा इउटुबार गासिबनिसिबो आङो साबायखर बावहरग्रोबाय आरो लोगोसे जोंना बुंनांगौआ बेल'नो जोंना जेनाखि एनडिपिखौ लानानै एकर्डआ जाबाय एकर्ड जानायजों लोगोसे रिहाबिलिटेसन जायखौ होनना बुङो रिहाबिलिटेसन बेखौ इन्डिया गभर्नमेन्टआ होदों मानो होनना बुङोबा एनडिपिआ जेबो गैयै हिसाबै जेबो हा हु ना माबा मोनसे केस गासिबजोंबो भुगिजोबजानाय हिसाबै बे 4 लाखजोंनो माने गावखौ जेन'बा माबा मोनसे बेफार फालांगि मावनानै जाथों होननानै बे जिनिसखौ होनाय दिनैसिम होदोंब्लाबो माखासे मोननाय माखासे मोनै जोङो मोनब्रै फेक्सनजों दिनै मोनै गोजा जोङो ज' जानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो जों बुंबावो बिटिआर एकर्डनि सायाव बिटिआर एकर्डखौ जोङो मानियो सनमानबो होयो मानो होनना बुङोबा एनडिपिनि गेजेरजों जानानै फैनाय हिसाबै नाथाय जों सनमान होनायजों लोगोसे जायफोरा सामलायदों सालायदों बिसोरबो जोंखौ सनमान होनो रोंनांगोन आरो बेजों लोगोसे आं बुंबावो जानाखि साख्रिखौ सोदों जेनाखि जेन'बा गोदो समाव जेन'बा बिटिसि एकर्डबो जानानै फैदों बिटिसि एकर्ड जानायजों लोगोसे एक्स बिएलटिफ्रा साख्रिखौ सोदों पार्मानेन्ट साख्रिखौ सोदों नाथाय पुलिस मिलिटारियावसो सोदों आरो जानाखि जेन'बा बैसो अबस्था जाजोबाखै बारजोबदों जेन'बा लायैफोरखौ गावसोरजों राजनितिखौ लाफा मालाय मानसि बानायजोबदों जोंनि एनडिपिनि एकर्डआव बिटिआर एकर्डआव मा खालामदों एनजिअ'आवसो सोदों एनजिअ'जों मा बिसि फिसासो जानो ना गावसो जेन'बा सोलिनो बा गथ' गथायखौसो फोरोंनो बिदिजोंथ' जाया सोनो हायोबा मोजांखौ सो आरो एनजिअ'खौ सोदोंबाबो बिसिनि दरमाखौ 20-25 हाजार हो जाहाथे माने बिथांमोनाबो सोलिनो हायो आरो केसनि बेलायावबो सानदो दिनै आंथ' एक्सटेन्डबो जानानै दं थांनाय बोसोरनिफ्राय दिनै आं कर्ट मोननै मारिनाङो नागालेण्ड मारिनाङो क'क्राझार मारिनाङो बेसे गोबावसो दिनैसिम फोजोबगोन होननानै बुंनाय बाथ्राया दासिमबो फोजोबनो हायाखै बेखायनो जोङो मोनै गोजा ज' जानानै जोङो दिनै मोनसे कमिटिबो दानाय जादों बे कमिटिनि नामखौ जों दानो होथ'वा खारन आरो जोङो नेक्स्टआव जानाखि जेसेबांनाखि जोंनिफ्राय सफैयाखै सर्ट टाइम लानाय हिसाबै बिसोरखौबो आङो खावलायहरो जाहाथे जोङो नेक्स्ट टाइमाव जेलानाखि जोङो प्रग्रामखौ लागोन प्रग्राम लानायनि सिगां जोङो फेसबुक बा माबा मोनसेजों जोङो बेखेवहरगोन बिनि डेट थारिखखौ जोङो एसे उनाव होनोसै जोङो लिडारफोरखौ लानानै जोङो मावलांनांगौ जानानै फैगोन जों लिडारफोरखौ गासिबो मोनखाङै गासिखौबो जोंजों लोगोसे ज' जानानै जाहाथे नारसिनफालाङो सरखारनाव लिस्टबो होदों लिस्ट होनाया बेसेबांबा गोबावसै 100 बेसेबांबा जन आंनाबो दं बेयावहाय दासिमबो आंनाबो जोबाखै आरो आं नागालेण्डखौ अयथासार जाबाय खनब्रै खनबा हरो नाथाय हरबाबो बिनिया दासिमबो भेरिफाइबो जायाखै होमबा जोङो मा केससो मारिगोन ना गथ' गथायसो फोरोंलांगोन ना न'खरसो खुंलांगोन जों माजों मा सोलिनो जों मा जानांगौ बेखायनो जोङो गोरायै बुङो जुदि जोंनो बे अक्ट'बरनि गेजेरावनो सेप्तेम्बरनि 5 थारिखफोरनि गेजेरावनो जोंनो फिननायखौ होनांगौ फिननायखौ होआबा जोङो हयथ' जोङो अयथासारबो खालामलांफिननांगौ जानानै फैगोन बा जोङो अबेबा धरनाबो होनांगौ जागोन बा राजा लामाबो गाथेनांगौ जानानै फैगोन आं बेखौनो बुङो दिनैनि बे फुंबिलियावहाय नुजाफैनो हानाय इउटुब चेनेलखौ सिगांग्रो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय आरो दिनैनि जिखिनि हाबाफारि आरो बेखौ जोङो लानाय जादों एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो मोनब्रै फेक्सननिफ्राय जोङो बेयाव ज' जादों उद्देश्यआ बेनो जोंनि जिखिनि उद्देश्य बेखौ आं नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों आं फोरमायनो सानदों जोङो दिनैहाय एक्स एनडिपि जानानै मोनब्रै फेक्सननिफ्राय जेखिनि माखासे मोननांगौफ्रा सिगाङाव मोनबाय आरो जेखिनि मोननांगौ मानसिफोर दंबावो केडारफोर दंबावो दिनै जोङो बेखौनो लानानै जोङो गोथौयै आरो गुवारै जोङो मोनब्रै फेक्सनजों जों बे लावथि गेटनि लांगोनायाव जों जिरायनानै सावरायदों आरो बेखौनो जोङो सरखारनिसिम आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट बिनिसिम जोङो मोनसे फोसावनो सानदों आरो बेखौहाय मिथिहरनो सानदों जेन' जेखिनि रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसना थाबैनो मोनफुंजायो आरो मावफुंजायो जेखिनि भेरिफिकेसन जानाय माखासे केडारफ्रा जेन' थाबैनो बे रिहेबिलिटेसनखौ मोनफुङो आरो जे जोंहा गोबां लिडारफ्रा गोबां केसफोर दंबावो बे केसफ्रा दासिमबो जोंनि गेजेरावहाय जोबनानै थाङाखै रिसेन्टलि आंनियानो दासिमबो आंना सोलिगासिनो दङ दिनैहाय बे केसफ्रा माब्लासिमाव जोबहैगोन फाइनान्स आरो नन फाइनान्स बे बाथ्राफोरखौ जोङो सरखारनिफ्राय जों मिथिबाय थादों दा बिनि थाखायनो बे केसफोरखौबो थाबैनो आसाम गभर्नमेन्टआ आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बिनि सायाव गोख्रों खामानि मावनानै थाब फोजोबनानै होगोन होननानै आसा थिबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव बेखौनो जोङो मोनसे प्रग्राम लादों दे जे रिहेबिलिटेसन मोननांगौनि सायाव जोङो सावरायनाय आरो बेखौहाय थाबैनो बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ थाबैनो खामानि मावनानै होगोन होननानै आरो मोनगोन होननानै जों आसा थिदों
दा बेखौनो आङो मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायबाय आरो दिनैहाय नांगौ जायोब्ला जोङो दिनै बे मोनफुंथाराब्ला जोङो राजा लामा जथेनाय सेक्रेटारियाव जोङो डेमनस्ट्रेसन होनाय बेफोर प्रग्रामखौ जों हाबाफारिखौ जों दिनै लासैनो लालांबाय थागोन आरो बेखौनो जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जेखिनि दायथ' दं दायथ' गोनां सारमोनखौहाय बे समावहाय आं गुरैयै खावलायहरदों आरो बेखौहाय थाबैनो जाफुंजानो जोङो लुगैदों। दा बेखौनो आङो जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय जोङो बेखौनो जोङो खावलायबाय मोनब्रै फेक्सनजों जों ज' जानानै बेखौनो आङो दिनैहाय थालांनाय हिसाबै आदा बेसेबां दं दायो? दा दिनैहाय आं एक्जाक्टलि बेखौहाय आङो बुंजोबनो हाया। मोनफ्रोमबो गावबागाव फेक्सननिया गावबागाव बे हिसाब खिथाब दङ। दा बे फेक्सननि माखासे हिसाब खिथाबखौ आङो मोजाङै बुंनो हानाय नङा आरो आङो बेखौ बुंनायबो नङा। दा बेखौथ' बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माखासे जोङो एनाउन्समेन्ट खोनाबाय थादोंमोन बा मिथिदोंमोन। दिनै जोंनि एक्स एनडिपिआ दिनै जोंनि एक्स एनडिपिफ्रा जायफोर बैसो थानाय जायफोर सोलिथावथाव जायफोर बेफोर बैसो थानाय मानसिफोरखौ माखासे आर्मि पेरामिलिटारियाव सोसननायनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो खोनाबाय थादोंमोन। दासिमबो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ मावनायखौ नुवाखै। बिनि थाखायनो जेन' बेफोर हाबाफारियाव जेन' एनडिपि जायफोर बैसो थानाय बिसोरो बन्सित जाया बेखौ आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ अनुरद खालामबाय आरो खावलायबाय सारमोननिसिम जेन' बेफोरावबो जोंनि जायफोर बैसो थानाय सोलिनाय बेफोरो माखासे खाबु मोनगोन होननानै आङो आसा थाबाय। नोंथांमोननि थाखायनो थामथि बिटिआर गोरोबथा बा सान्थि सुक्तिया जादोंमोन। दिनैसिम नोंथांमोनखौ नासयना दोननायनि आन्दोआव मा दङ होनना नोंथांमोना मा फोरमायनो सानो? दा बेखौथ' आङो बुंनो बांद्राय गोसो गैयामोन बा बुंनांगौ आं सानाखैमोन। दाथ' बुंनो थाङोब्ला दिनैहाय मोननै दोलोजों जेन' एनडिपि आरो एबसुजों दिनैहाय बे थामथि बिटिआर एकर्डआ दिनैहाय खालामजाबाय। दा बिनि गेजेराव जोंनि एनडिपिनिफ्रायबो गासिबो दिनै बारग' एबसुनि दैदेनगिरिफ्राबो बे सरकारखौ सालायबाय। दा बिथांमोननि गासिबो सायावनो जों सोनारनानै दंजोबो। दा बेखौहाय मोजांथारै मावफुंनांगौआ महर होनांगौआ बिथांमोननि सायाव थायो। जेन' जोंबो जेखिनि खामानि मावनांगौ दिनैहाय सरकार लाबोनांगौ बेफोरखौ जोंबो मैखोमै बाहागो लानानै दिनै पलिटिकेलाव जोंबो आग बाहाग लानानै दिनैहाय बे हाबाफारिखौ जोंबो बे सरकार दानायाव मैखोमै जों बाहागो लानानै माखासे जाफुंसार खालामदों आरो मदद खालामदों। जेन' आङो सरकारखौ बेखायनो खावलायदों बा आङो गुरैयै आखाइ खबजबनानै खावलायदों जेन' उननि बेलाफ्राव जेन' जोंनि एक्स एनडिपि सारमोन आरो जोंनि केडारफोर साफ्रोमबो जेन' माखासे हाबाफारियाव ज'यैनो बिटिआर गभर्नमेन्टखौ मोजांथारै दैदेनलांगोन होननानै आङो मिजिं थिदों आरो आसा खालामदों आरो दिनैहाय बे समावहाय आङो गोबां बाथ्राखौ बुंनांगौ गैया सानदों आरो उननि समावहाय नांगौ जायोब्ला आङो बुंगोन होननानै आं आसा जोङो बेखौनो बुंनो सानगोन दि आरो जोंनि लुगैनाय आरो जोंनि हास्थायनाया बेनोदि जेखिनि जोंहा मोनसे बाथ्राखौ जोङो खोनाबाय थादों आरो मिथिबोबाय थादों दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय दिनै थामथि एकर्ड बिटिआर एकर्डआ सान्थि सुक्ति होननानै जोंनि गेजेरावहाय फोसावजानाय आरो बे बाथ्राया ओंखारबाय थादों। दिनै सान्थि सुक्ति होननानै बुङोब्ला गासैबो दिनैहाय बे जेलाव थानाय जोंनि जिखिनि दैदेनगिरिफोर दं केडारफोर दङ सारमोन दङ बिसोरो गनांगौखौ जोङो हास्थायो आरो बेयो गथारनांगोन। दा बिसिबां आपडेटआव दङ बिसिबां प्रसेसआव मा जानानै दं बेखौ जोङो एक्स हिसाबै जोङो मिथिजोबा। दा जोंनिफ्राय लुगैनाया बेनो बिथांमोनाबो सारमोनाबो जेन' उदां अख्राङाव फैनानै समाजनि हारिनि जाथिनि खौसेथियै मोजांथारै खामानि मावफैनो हानाय बायदि बिथांमोननोबो सुजुग आरो सुबिदाखौ जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बिथांमोननोबो बे लामाफोरखौ होनांगौ आरो जों गजानायखौ जों लुगैदों आरो दिनै केसफोरखौबो लानानै जेन' थाबैनो बे केसफ्राबो माने सल्भ जायो आरो डिजल्भ जायो बेखौनो आङो हास्थायबाय आरो आं गोबां बाथ्राखौ आङो बुंफेरियाव बांद्राय मोजाङै रोङा। दा बेखिनिखौ आङो बुंनानै दिनैनि बे ससियेल मिडियायावहाय बे फंनैसो बाथ्राखौ बुंनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। ग्रेसिया मैयानि दिनावहाय बुंदों बिसोरो एप्रुभा जाबाय होननानै बुंदों खिन्थु एप्रुभा जाबायबा माला होगोन लासै लासै होलांगोन बेफोरबायदि खोथाखौ होनदों। आं बावहाय बेखौ बुंनो लुबैबावदों दाजाबफानो लुबैबावदों जिहेतु जोंनि मुंख्लं खोथायै खोथा दिनै एक्स बिएलटिफ्रा दिनै मर्टिस्टम बानायदों
दिनैनि दिनाव 2 बोसोर खावसे जालांबाय जोंनिनो डिपुटि चिफ दङ NDFB आफादनि EM दङ MCLA दङ बा सोरबा दङ बिथांमोना मा बै जायफ्रा मुंख्लं जानाय बिसोरखौ जेबो सन्मान होनो गोसो गैला नामा आरो बिथांमोननि मुङावहाय जेनेरेलि जमायै मोनसेथ' हाया जमायैनो मोनसे जायगायाव थिनो माल्टिस्टम खालामनो हाया नामा बा बिनि बाजेट लानो हाया नामा बा बावहाय बुंजाथावथाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथाङा मानो बिनि बारै जेबो डिसिसन लायाखै माल्टिएस जानानै थांबाय गोबांनो बर' रायजो राजाफोर दिनै पाब्लिकफोराबो दिनै गावथारजादों NDFBनि नामाव मानो लुनो हाया खारना मा जाहोन दं बिनि आन्दोआव मा दं आंनि सोंथिया बे माला बानायगोन माल्टिएस्टमखौ आरो बबे जायगायाव बानायगोन आफादनि खोथा गिदिर खोथा बुङो गबिन्द सारमोना दिनै एफाराब गिदिर खोथा बुङो मानो बानायनो हाफेराखै माबे जायगायाव लुफेरदों चिराङाव लुगोन ना क'क्राझार लुगोन ना बाक्सा बायदियाव लुगोन मोनसे बानायनानै हो जोंनि NDFBनि नांनायखौ खुनसेयावनो फोजोबनो सानदों नामा बिदि सानदोंबा गोरोन्थि जागोन बे आं बेखौ बुंखादों मानो होननानै बुङोबा जोंनि जा नांनाय जेनेरेसन टु जेनेरेसन मोननांगोन आरो मोनथिलांनांगोन दिनै जोंनि नांनाया ओरैनो नङा जायफ्रा मुंख्लं जानानै थैना थांबाय बिथांमोनखौ दिनै गोसोखांनांगोन बिनि नामावनो दिनैसिमबो माल्टिएस्टम लुनायनि जेनेरेलि माल्टिएस्टम लुनायनि जेबो गोसोखाङाखै बे सरकारा बिराद गिदिर खोथा होनना बुङो बेफोरनि खोथा जेबो मालाबाबो गोसोखाङा थैबाय जोब्बाय बिदिब्ला जानाय नङा बिदि जानाय नङा आरोखि दिनै नांदों गाबोन थैगोन बिदिसो जानाय नङा दिनै नांदों गाबोनबो थैगोन जुग जायफ्रा दिनै जोनोम मोनाखै जाय गथ'फ्रा दिनै बिमानि उदैयाव दं बैफोर गथ'आबो मोनथिलांनांगोन जोंनि NDFBनि नांनायखौ आरो बे माल्टिएस्टमखौ लुनायनि जाहोनाबो बेनो जे जेनेरेसन जायफ्रा दिनै जोनोम जायाखै बेफोरो मोनथिलांनायनि थाखायसो लुहोनो थिनबाय थादों दिनै जुदि बेखौ लुवाबा NDFBनि नांनायनि हिस्ट'रियानो बावनो जोब्बाय मैयानि मिटिङा फिन रोदोमखाङानो लिड लादों बेफोरबायदि जोंहा गोबांनो दाबाय हमनानै ला क'क्राझारावबो खनसे मिटिं जादों धालिगावबो जादों ओमफ्राय बिदिनो जों BTC आव फिसानो बिराद मिटिं जाबाय जानानै दिनै बेफोरबायदि ससाइटियाव दामफोर सोलोंनायनो गारि ड्राइभारनो माबा माबि अमा आसनि फिसा बिराद हरदों होनना बुंदों माला होखो दिनैसिमबोथ' गैया माथो बे फिन रोदोमखाङा मैया दाखालिसो जानाय बियो दाब्रबनाय बियो बावहायबो मोसौ फिसिनायनिनो बेरे फिसिनायनिनो थिगै आसे बेफोरखौबो होजोबनो हायोब्ला मोजां खिन्थु बिनि सिगांबोथ' मोनसे धालिगाव बायदियावहायनो मोनसे मिटिं जादोंमोन बा बेग फिसा हरलायदों बिसोरो दिनैसिमबो गैया बिनि माबाया जेबो जायाखै आं सानो ओंखायनो मैयानि जिखिनि फिन रोदोमखां ससाइटि NGO बायदि बेबो सोरबा सासे व्यक्तिनि बायदि लाबालाबनि थाखायसो खालामदों होननानै आं सानो खारन बैबाराव जोंनो होदों बेफोरबायदियाखौ धालिगाव बायदि खालामदों बेफोरो जेबो प्रुफ गैया बेफोरो जाफेराखै सोरबा मोनदों नामा NDFBनि गथ'फ्रा बावहाय थाग्राफ्रा क'क्राझारावबोथ' जादों बावहाय 4 फेक्सननि गथ'फोर दङ बिथांमोनानोथ' गासैबो डकुमेन्टस हरजोबदों गैया जायाखै ओंखायनो आं सानो बे फिसा बा मा होननानै बुङो बे फिन रोदोमखां NGO बायदि दानाय बेबो जानाय नङा होननानै आं सानो आरोखि नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738